सासे नाव खानाय सिनबा 30 थाखा आफाखौनि दारि सिनबा थाइबा मोनो बियो बे फैसाया बेनाव थोआखै फिसायखौथ' थैबाय होननानैसो बुंलायलायबावदों आंनि फिसाया थैबाय होनलायलायबावबायसो नोङो आंखौ नोंनि फिसाय थैनायखौबो ससियेल मिडियायाव हगारना होदोब्रा फाथैलाय बिसिनाय जाथाय नंगौ लोगोफोर मोनसे नखराव फाथैलाय बिसिनाय जाथाया जालायबाय फाथैलाय बिसिनाय होनबा नोंथांमोना मिथिखायो बोरै बे नेमा जोंनि बर' हारियावसो दोङो आं बुंनो सानो बर' हारिनिफ्राय थाबैनो फाथैलाय बिसिनाय नियमखौ खोमानांगौ बा नागारनांगौ दा नोंथांमोना क्लिपाव नुदों मोनसे नखराव बेफोरबायदि हिनजावा फाथैलायखौ बिसिनो गोसोआनो गैयामोन रायजो राजाफोरा बेखौ बोरै नासथाबनो हाखो सिख्लाखौ हिनजावखौल' नासथाबो सेंग्राखौ जेबो बुंलिया हौवाखौ जेबो बुंलिया मा बे फाथैलाय बिसिनाया जबरदस्तिसो खालामनाय जादों नामा ओरैबायदि जाम्बा जाम्बि मोनसे रायजो राजाफोर थायो आं नाम लानानै बुङा आरो गामिखौबो बुंनो गोसो गैया मानो होनबा बे सासे सानै मानसिनि थाखायनो गामिखौ बदनाम खालामनो गोसो गैया जोङो मोनथिबायना बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोना फुल जोबजासे नायलां आं मोननैसो बाथ्रा बुंगासिनो आरो नैबे जाथायखौ लाना नोंथांमोना नुगासिनो मोननै आपडेट जागोन मोनसेया जाबाय सुमिनि जागोन बिसोरनि नांलाय खमलाया जोबनानै थाङाखै माने फेसबुकआवहाय गोबां बिसोरबो गेंग्रेंबो जालायबोदों सोरबा सोरबा सासे आयंआ माने हिनजाव नांगौ होननानै बुंदोंमोन बेयावनो प्रेंक कल खालामनाय माबा माबि बेफोरबायदि हौवा थैनाय माबा थैनाय बेफोरबायदि बाथ्राखौ दिहुनलांदोंमोन सोरबा सासे ब्रादारा ओमफ्राय बे सुमियाबो दा बेखौ रिप्लाय होबाय मासे गाज्रि गाज्रि खुगा होननानै बेफोरनि बागैनो जागोन ओमफ्राय बे फार्स्ट आपडेटआ जाहैबाय जोंहा फाथैलाय बिसिनाय दा फाथैलाय बिसिनायखौथ' आङो गाज्रि मोनखायो जोंनि बर'नि नियमावसो दङ बियो आं बुंनो सानो बर'फोरा बेफोरबायदि फाथैलाय बिसिनायखौ थाबैनो बावगारलांनांगौ बेफोरबायदि नियमखौ गारदोलै आग्ला आग्ला गोदो दिनाव मा जाना थांनाय मा बेफोरखौ बावगारदो फाथैलाय बिसिनाय नियमखौ गारदो बर'फोर जोबोद मोनसे गाज्रि जाहैयो दा जोङो नुनो मोन्दों बे हिन्जावा जि गाबदों आरोना माने फाथैलाय बिसिनो गोसो गैया अब्ला बे बोरै फाथैलाय बिसिनो हाखो रायजो राजाफोरा बोरै नासथाबनो हाखो हम बिसि बिसि होनलायनानै माने जर जबस्तिसो जानाय बायदि मोन्दों आङो माने जुदि फाथैलाय बिसिनो गोसो गैयाब्ला रायजो राजाफोराथ' बेखौ बुजायनानै गोरोबहोफिननानै हायोना सोरनिबा न'खरखौ सेफायनो थाखाय जर जबस्ति मालाबाबो खालामनो नाङा मानसिया न'खराव मोनसे दुखु जानानै फैयो सासे हौवा हिन्जावनि गेजेरजों बे न'खराव जुदि नोङो दुखुनि गेजेराव अरखौ आरो सुनानै होबावनो बेफोरबायदि दा सान्दै लोगोफोर मानसिनि गोसोआ बदलायनो बा मानसिनि गोसोआ गोमालांनो 1 सेकेन्ड बा 2 मिनिटबो नाङा नों दिनै दोङो गाबोन गैया आं नोंसोरनि सेराव दिनै रायलायबाय दोङो आं गाबोन मा जाना थाङो बेखौथ' रावबो मिथियाना दा बेनिखायनो आं बुंदों सोरनिबा न'खराव माबा मोनसे दुखु जादों सोरनिबा गोसोआ बायफ्लेदों बेखौ नों बांद्राय अर सुनो थांनो नाङा बा नों बेनि गोसोखौ आरो सेफायनि बेफोरबायदि साननो नाङा जाय मानसिखौ नोङो बुजायनो थांगोन बे मानसिया नोंजों सोरबा गाज्रि थाफायोब्ला नों गाज्रि जाफानो हागौ अब्लाबो नोंनि गोसोआव नों थानांगोन जे आं जिमान गाज्रि लोगोजों थागोन अब्लाबो आंनि गोसोखौ रावबो सेफायनो हानाय नङा बेफोरबायदि नों जाना थानांगोन सोरनिबा न'खरखौ नों सुनो थांनो नागिरनानै नोंनि लाइफआव नों मा जागोन बेखौ नों सानग्रोनानै ला फार्स्टआवनो आं बुंनो थांदों भिडिअ आं बुंबाय थाबा गोलाव जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामहर दे भिडिअखौ नायग्रोना लानोसै जों मोननै आपडेट जागोन दे खिन्थु आं मोननै आपडेटखौबो एखेलगे खानोसै दे सुमि सिस्टारनि सोरबा सोरबा सिनाय जानांगौ सुमि सिस्टारखौ बे सुमि सिस्टारनि नांलाय खमलायखौबो जों एसे नायनानै लानोसै मा बुंखो माने गाज्रि गाज्रि सोदोब बुंनाङा दै बेफोरबायदि मिडियाफोराव गथ'फोरबो उन्दै गिदिर नायनाय जायोना सुमियाबो जा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो माने हाबा जानाबो लाजिनाय गैला आरोना आरो बै सासे ब्रादाराबो बिसोर नांलाय खमलायानो माने सेयार खालामनायनि थाखाय आंनो होनाय जासिगोन दै नै फाथैलाय बिसिनायखौबो आंनो सिस्टार सासेया सेयार खालामहरदों होना हो ब्रादार होननानै बेनिखायसो होनाय जासिगोन खिन्थु आं गामिखौ बुङा दै बिसोर सानै साथामनि थाखाय गामिया बदनाम खालामनो गोसो गैया आंबो मोनथिबायना गामिखौ आं बुंना होआ नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों लोगोफोर खनसे कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दे नायग्रोनानै ला Go,
नोंसोरबो देखायनांगोन ना सबखौबो देखायनांगोन ना दिनैसो फार्स्ट नुदों बेबादि नुफेराखै आं हेलो लोगोफोर खुलुमबाय आं नैबे गोरजियानि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो ना नै खोनासंना लाग्रो लोगोफोर खोनासंना लाग्रो अननानै प्लिज नोंहा आंखौ अरखाङाबा जाया नामा आंनि सायाव खोथा बुङाबा जाया नामा नोंहा मान्दावलि मारागिसाव वाल खिथु आजां आजां गुदुसि नोंबो सोर गथा लानोसै आंबो थैनोबो लाखाया नोंबायदि मानसिखौ ओमफ्राय नोंखौ दाबायदियाव हौवा गैया जोनोमाव नोंहा होनबाबो आं नोंखौ जिन्दगिनि थाखायबो लाया आरो नों आंखौ होनलायदों आंनि हौवाखौ जाम्बा नों आंनि हौवानि खाथियावबो थानो समाया मिथिबाय नोंनि हाइटआ आंनि नै बिसिनिल' जागोन आं बुंथ'ला ओमफ्राय आंखौ दि होनग्रोदों आंनि नङाबा भिडिअ बानायनो रोङा नामा आंनि कन्टेन्ट नङाबा भिडिअ बानायनो रोङा नामा होननानै बुंदोंना नोङो नै बियो निलाजि बियो नापि दा बियो गोरजियाया बे गोरजियाया गोदोहाय क्लास 7आवनो गावनि हिन्जाव बे दा हाबा जानाय हिन्जावखौ क्लास 7आवनो बदनाम खालामनानै सेंग्राफोरजों हमनानै लांहोजानायसो ओमफ्राय दा बियो बिहावनाव थायो गोरजियासो बियो क'क्राझार थिनालियाव नापि थायो खेसेक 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 खानाय हायो बियो सासेनाव खानाय सिनबा 30 थाखा आफाखौनि दारि सिनबा थाइबा मोनो बियो बे फैसाया बेनाव थोआखै बेखायनो बे आंनि सायाव भिडिअ लाबोनानै आरो आं रिप्लाय होनायाव आंखौसो उल्था आंनि सायाव भिडिअ लाबोबा जाया नामा लाजियाबो मानसिनि मोखांखौ नायलाय खादौ साइज सं स्लिप स्लिप मुगै सुगै बावखा महर हो बिसोर गामिनि मानसिफ्रानो आंनाव मेसेज हरै हरै खोन्थाहरजोब्बाय आरो मा नांबावगौ लाजिनांगौसो बियो सोर भिडिअखौ फार्स्ट खालामग्रोनाय हो सोर थुखांग्रोनाय मालाय सोरबा आबौआ हाबा जानानै सिखुनखा मा जालांबाय बेहा आंनि सायाव भिडिअ बानायगासिनो भिउसखौ एसे मोनदों नालाय ओमफ्राय कमेन्टआथ' थैनोसै आं बे भिडिअनि कमेन्टआव आं फासिनांसै बेबायदिबा थाखा लाख लाख थाखा हरफाबाबो लाया आं बायदि मानसिखौ लाख लाख थाखा हरफायाबाबो ना नोंनाव बिराद फैसा दंबालाय माथो गोरजिया थाहैखो नोंलाय हो मानो गोरजिया थाहैखो नोङो आं लाजिना थैसिगौमोन बे भिडिअनि कमेन्टआव नायहैलाय एफा गाज्रि गाज्रि बुंहरजादों बियो थैगोनलां नों बायदिबा आं थैनोसै बबेयाव थैयो आंनो मुलि हरदो आं थैनोसै 20 थाखानि दुरुं बायना हर आं थैनोसै बिनि थाखाय बुंबा अनेक गाज्रि गाज्रि भाषा बुंनो हायो आं लोगोफोर आंनि बहुत सिनियर गेदेरफोर बा फोरोंगिरिफोरबो नायो नालाय ओंखायनो आं बिराद साबधान थायो आरो दे होमबा हामबायसै फिसाफोर